खनसेनिखौ नाफाथिखौ नुबाय आरो आङो नाफाथिजों गेलेगासिनोमोन नाफाथियालाय फैखागोननो दाबो गदाय फैबाबो मोजांसो हाम्फेया गाथोर सुनो लानाया सुवालासिनो बेफोरखौसो सुबाय नै आलासिखौसो बिदिखिसो जायोलै बेरेफुं जानाय आथिं हेबनानै जिरायनानै थानानै मबाइलावल' बेस्थ' बिदिनो खालामनांगोन नोङो बिदिनो खालामदों र' थांनो बान्दां सोर जोंनाव आलासि दंफैयो सिरि सिरि नायखुमानांगौ र' सोर सोर जाखुमादोंसो सिरि सिरि जाखुमालायथारदों जोंखौ नायखुमा फैबाय दानाबा बिसियाराम जाबाय थानायावनो होनदों मारामना बिखुनजोआ ओमफ्राय नैबे बेवाइ होनदो मा ओंख्रि दे खोन्थादो अमा बेदर ना ओमफ्राय नै दाउला खासि ओमफ्राय लाफा मैद्रु आच्छा ओमफ्राय नों मा माखौ जादों दे खोन्थादो आं बे माबे दाउला खासिखौजों नै नाखौजोंल' जादों अमा बेदर जानो हाला आं उदै गाज्रि जालायथारबाय गैलाहाय बे जाबावनो दासो खनसे फार्स्ट फैदोंमोन नालाय बेयावनो आंगायखाबाय मा जानोसै बिदिबालाय बेवाइनि बेदरखौ जाख'नो हायासैबा ओरैसै इसे जाबाय मैयानिफ्रायनो आयु हाबाबो ओंखाम सोनायखौ नुयो लाजिनोहाय दोनथ'नोसै आं बोख्रेब लासिंसिं आइ आलासिखौ गारनानै गासो हारसिं जागासिनोब्रा हाम्फेया मैयाबो एकदम 10था नामा लोंदों बे हारसिंनो माबाखौ बियारखौ 10था केन मा ओंख्रि फिसा गोनांफ्राव आलासि थालासि बारदों नाजों बिलाहि दाउला खासिजों खुमब्रा लाफा मैद्रु मिथिबाय मानो साइस नुथारदों नामाखौ साइस नुसो होनदों नों खर लेबलेबनो गावनालाय फिसा गोनांलाय जाबा फुंनो रोङा आयु हाबाब दानस्लायलायबावो खामानि गैया ओंखाम जास्लाब मोना मा जास्लाब मोना सिथिं सिथा भिडिअ खेबनो होयो एखेबारे नै लोगोफोर लोंनानै मैया खुन्थायाव सौग्रावलाबायनायफ्रा मालाबा लोंफैनाय नुनायनि आंखो जौनि 100 मिटार गोजानावसो थायो आं हायो निसा बुस्थुनि हागोन वाशिं पाउडार निरमा वाशिं मेसिन आरो ना लोगोफोर वाशिं मेसिनखौ बायथ'वाखै आङो वाशिं मेसिना माने माबायो जिफोरखौनो दह' होजोबो ओंखायनो बिदि गाग्लिनाया साबसिन आरोना साब होदो गाग्लिदो वाशिं मेसिन बायदि जाबाय बियो वाशिं मेसिनावबा जिया थाब जियो जोरा ओंखायनो बाया आङो वाशिं मेसिन आयु दादा लाहाना जि सुग्रा नङा न' सिङावसो सुयो लोगोफोर इयो जिखौ बाहेरायाव सुनो लाजिनानै न' सिङावसो सुयो जोंहा नायलाय फिसाजोनि आरो सुबावनांगौ दङ दाथ' थिगैनो मावा इयो ओरैबायदि बादुलि जाबाय हाम्फेया जि बादुलखा आयु बिमा आथिं हेबै हेबैसो थायो हाम्फेया जेबो मावा खामानि गैयाबाला मानोबासो लाफ्लांबाय आं सोरबाफोर गदाय बेखौ अननानै फैनो गोसोबा फैनो हागोन खामानि मावनांगोन आरो बेनो आरो जाथाया खस्थ'नाया खामानि मावनानै जाफैनांगोन आरो मा ओमफ्राय जिरायनानै जागोननो सथि बाहु बायदि औ हाबा जानानैलाय संसार जानानैलाय जि जोम सुनानै साफा खालामाबालाय न' बांखौ संख्रि बानलु जानाय लोंनायनि खामानि मावाबा बोरै जानांगौ जाखो हिनजाव लानानै रावबो हौवाफोरखौ बिदि जि सुनाय नुफेराखैमोन आं आयु हाबाब दुनियावनो नुफेराखैमोन आं ए नंगौ दिनै आंसो सुनांबाय लासिं सिं ओरैसै थोद माबायदि हिनजाव मोनखोथाय आङो नामा जायो संसार जानाया दासो मिन्थिफेरबाय आं होनदो
आयौ सासे बाल्थिं लाना फैनो नागिरदों बिजामादैनाव फैनानै बिजामादै नङा सरि लोगोफोर बेवाइनाव फैनानै दाउला खासि जाफैनानै खिनो ओंखारदों नै लोगोफोर खिनो ओंखारदों बेदर जानाय खिनो ओंखारनाया बारा जादों माथो मा बुस्थु मा होनदों नोङो नालाय मैया मोनायाव हामफे लोंनाया आयु हामफे लोंनाय गोजा बे बिराद मोजां जाबाय मानसिया आं लोंथाराखै नंखायथार लोगोफोर गावनो लोंदों नाय र' मोनसे सिनारि देखायनां फाफ्लियाव हा नांलायनाय दं मैया सौथुलाबायनायफ्रा लोंनानै खुन्दिंलाबायनायफ्रा बबाव थांनो नागिरदों बियो खिनो फैगासिनो खोब गाव जि लामनायखौ लालायलायनांगौ नै मैया लोंनानै माबायाव नाराबारियाव उन्दुना थाबायबावोब्रा बेना नै नोंखौथ' आरो इलाय नै हारां खुरलायनाय हामफेनि जादा मारामनि जादा दा समायनाय नुथार आं फिसाजोनि गस्ला सुनांनायखाय जि साइस नुखादों फिसाजोआ ओमफ्राय जि खुसिया बेदर जाखादों बेखौ लोगो लाहरनोसै र' आंबो थांगोन फिसाजो थिसाजो गारना थांगोन आं रं नाम्बारा लोंनानै खावलायफ्रानो गैला नै रं नाम्बारा लोगो हमनो लिंहरगासिनोलै क'क्राझारना माला लोगो हमहैनो मोनबावगोनथाय रं नाम्बारथ' नङा राइट नाम्बारसो सोबानो सोबाखांबायानो माथो नोंलाय जि लाइन मारो खुमायो लोगोफोर बियो कम्बल सिङाव लेप सिङाव बिदिनो लायो फिसाजोखौ ओरैनो रानि मामा सना होनफ्लासिगोन होद उन्दुनो ओंखारबालाय उन्दुनोसै खर' सासो गारदों होनसिगोन कम्बल सिङाव सिरि थासिगोन ओमफ्राय आं उन्दुदों होननानै नायबा मबाइलसो थुबाय थायो लोगोफोर मबाइल थुनानैसो बियो मेसेज गेलेबाय थायो आरोना सोरजोंबा खनसेनिखौ नाफाथिखौ नुबाय आरो आङो नाफाथिजों गेलेगासिनोमोन नाफाथियालाय फैखागोननो दाबो गदाय फैगोननो आयु फैबाबो मोजांसो आं आराम आथिं आखाइ हेबनानै थानोमोन जाबाय दा जाखाय साहाया होनलायलायबावनोसै आं दोन बेयाव होनलायलायबावगोन आङो मिथिदों आयु नै गामसाखौनो गाननो रोङा इयो रावबो फैखानाङा लोगोफोर सोरबा गामसा गोदान हरोबा सोरबा गामसा गोदान हरोबा बैसागुनि हामफेया दानो रोङानो हामफेया गाथोर सुनो लानाया सुवालासिनो बेफोरखौसो सुबाय नै आलासिखौसो बिदिखिसो जायोलै जि बादुलिखा बियो मिनिदों खेव अमा बेदर दाउ बेदर जानानै नों खेवनायाबो बोरै जानांगौ जाखो बिदि खेव नामा बेखौ लरग' आयु लिमोनदों नुवाखै नोंखौ नुवाखैलै खननै खनथाम उनफिनलै दे थाब मानजिदो लाबाय थायो आं नोंखौ भिडिअ मा गाव खामानि मावनायखौल' लानो होयो बियो ओमफ्राय आंखौ खामानि मावा होनना बुंसोयो मावाथ' हामफेया थगायदोंसो आं माबायदि सुनो लाबोदोंमोन ओमफ्रायो आब' अननानै गाहाबो नागिरबाय आरो नै नों बादुलिखा नालाय गस्लाखौनो आंसो सुजोबनाङो नै फिसाजोनि गस्ला आंनि गस्ला मालाबा सुना होफेरानो हामफेया दंबावोसो आरो बासना नों सुनांगौ नोंनि फालासो एबार
दे दा मिस्थि जाहोगोन आं सोरबा मिस्टिजों खायो मानसिया मिस्टिखौलाय मारै गाव गाव खालामना जानायनि आरो न'आवनोबा मेरला गाइखेरखा गोसोबायदि बानायनो हायो मिस्टिखौ मानोथो बानायाखै नोंलाय बानायनो रोङा गाहाथ' जेबो हुदाया जानांगौसो लुगैयो गोथाव गोथाव खिन्थाला आंखौ बिदिबा गोलाव लावनो साइस गैया बाइस गैया ओरैनोबा मेकआप लाबाबो साइस गैखाया होनलाबायो साइसआनो गैखायाबा नोंहा नेचारेल नालाय अबे नेचारेल बे हांगार दाफबनायसो बैखौ एसे दाफबनानै ला सारायनि हांगारा आलासिफ्रा थांसिगोन दनिस्का बिबैया थांबाय थादो फन हरगासिनो दां